दिनैनि हाबाफारिया जाबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि 38थि मावबादानि जोबथा हाबाफारि। दिनैनि हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै बिटिसिनि चिफ फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा माखासे एंगाहायै जाहोननि थाखाय गावनिनो कलिग कसुगाव समस्तिनि मानगोनां EM उखिल मुसाहारिखौ जोंनि बे गोथार हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय दैथायहरनाय जादों। बेबादियै दिनैनि हाबाफारिया जाफुंगासिनो दं आरोखि। दिनै जोङो बेवहाय सानबा जाबाय। थांनाय 8 सेप्तेम्बर बुधबार साननिफ्राय जागायजेननानै दिनै 12थि सेप्तेम्बर रबिबार बाराय दिनै गासै सानबा जाबाय। जोङो गासै सानबानि हाबाफारिजों दिनै जों फोजोबनो सानबाय आरोखि। अबयसे दिनैनि बे मावबादायाव जोङो खेराइ आयदा नङै सुबुं मोसामुखौ जोङो आखायाव लाथ'वाखै। अदेबानि जों लानानै फोजोबखांबाय बेफोरखौ। दिनैनि आयदाफ्रा जाबाय रोनसोन्द्रि आयदा, जारा फाग्ला आयदा, ओमफ्राय नाव जावनाय आयदा, सा गोलाव आयदा, बेफोरनो गाहाय आरोखि। बिनि मादाव दिनैनि क्लजिं सेरेमनियाव जोङो आलासिनि सिगाङाव जोङो जारा फाग्ला आरो रोनसोन्द्रि आयदाखौ जोङो दिन्थिफुंनानै होनाय जाबाय। दिनैनि बे हाबाफारिया जेरै जानांगौमोन बिदि जायाखै होनना सानबाय। जोङो चिफ सारखौ जोङो फैजानो लुबैदोंमोन। बिथाङा फैनायब्ला जों माबा मावगासिनो दङ दुलाराय बर' हारिमु आफादा, निस्सय बिथाङा नुलांगौमोन। आरो बिथांनि अनसुंथाइ मोनाब्ला जोङो हारिमु आफादाव जाखिनि मावनो थाखाय आखायाव लादों जों बेखौ साक्सेस खालामनो हानाय नङा। सरकारनि अनसुंथाइ मोनाब्ला जोंनि जिखिनि थांखि बे थांखिफोरखौ जों मावफुंनो हानाय नङा। दा बेखायनो जोङो बिथां चिफ सारखौ जोङो लुबैदोंमोन, हास्थायदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै नुजाथिफैनो हायासै। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननाय दङ आरोखि। नोंथांमोननि बे हाबाफारियावहा माबाफोर सायख'नायफोर हाबाफारि लादोंमोन? जेबो सायख'नायनि हाबाफारि गैया। जोङो बेवहाय माने जुनियर इन्सट्राक्टरफोरखौ जोङो फोरोंनाय जादों। जोङो थांनाय 2019 मायथाइयावनो जोङो तामुलपुराव जुनियर इन्सट्राक्टर हिसाबै जोङो जोंनि अल आसामनिफ्राय जोङो सायख'ना लादोंमोन। जों दा बिथांमोनखौ जोंनि बे जिखिनि केरिकुलामाव थानाय साबजेक्टनि जा मोसानाय आयदाफोर, बे मोसानाय आयदाफोरखौ जोङो बे जुनियर इन्सट्राक्टरफोरनो फोरोंनाय जादों। आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो अल आसामाव बा अल इन्डियायाव जोंनि मोसानायखौ जोङो फोसावनायनि हाबाफारि लागोन आरोखि। गुबै थांखियाथ' बेनो बुंनांगोन, सैथो बाथ्रा जे जोंहा थांनाय 2019 मायथाइयाव 9 सानारि मोनसे वार्कशप जानानै थांदों। 2019 मायथाइनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनसे जायगायावहाय लानाय जादों, बेवहाय 9 दिन। दा बेवहाय जोङो जोंनि दुलाराय बर' माहारिनि सिङाव बे जोंनि दुलाराय बर' माहारिनि दोरोङारि हारिमु बिथिंखौ बे लाखिनानै दोननांगौबा, फोथांनानै दोननांगौबा जोंनो गोबां इन्सट्राक्टरफोरनि बा फोरोंगिरिफोरनि दरखार दं। जोंनियाव दा एक्जिस्टिं जायफोरनाखि फोरोंगिरि बिथां 11 जन दङ। बिथांमोना जेरैहाय चिफ इन्सट्राक्टर रहेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै ओजोंहाय धनन्जय बरगयारि दं, बालांफा नार्जारि दं, चक्रधर नार्जारि दं, बेनिफ्राय दिलीप नार्जारि दं, उपबाला मुसाहारि दं, नीला नार्जारि दं, धीरेन रामसियारि दं, आरो बेनि उनाव दिलीप नार्जारि, ओमफ्राय राजेन ब्रह्म, गासै 11 जन 12 जन। आरो उदालगुरि दंबावो सासे थानेस्वर बर', बेजों टटेल 13 जनानो जायो। दा बिथांमोना बैसो जाबोगासिनो दङ, खिन्थु जोङो दासिमबो बे जिनिसखौ बिथांमोननि आखाइनिफ्राय गुबुन आरो इन्सट्राक्टर बा फोरोंगिरि सोरजिनानै जुदि दोनाबा, सानसे बेलासे बिथांमोना जुदि
आवबा जानानै थाङोबा बा गोमालाङोबा रुंसारि जायोब्ला दा जोंनि बर' जाथिनि बे दोरोङारि मोसानाय खननाय दामनाय देनायखौ सोर लाखिगोन थारमाने बे जोंनि आजै आजौनिफ्राय फैनाय बे दोरोङारि मोसानाया ओरैबायदि मोसानाय जोंनि गासै माहारिखौनो सिनायथि लाखिनानै दङ दा बे जिनिसखौ जों खुगाजों खुगाल' दोननो ना फावै आखल आखुजोंल' दोननो दा बेखौ लिटारेचार कारिकुलार माने एकाडेमिक कारिकुलाराव जेरैहाय सोसननो थिरांथा लाबाय आरो अहरह 38 टाइम्स बा 38 खेब जे वार्कशप मावबादा खुंनाय जाबाय बेनि ओंथियावनो जादों जोङो बेखौ मोनसे सोलोंथाइ हिसाबै डिग्री कर्सनि 3 इयार्स डिग्री कर्सनि मोनसे सोलोंथाइ हिसाबै थिसननाय जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एप्लिकेसन लानानै गाइडलाइन लानानै बे सिलेबास एज पार गाइडलाइन बड'लेण्ड इउनिभारसिटि बिदि लानानै क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बेखौ थांनाय 2019 मायथाइनि नभेम्बर मार्चनिफ्राय स्टार्ट खालामनाय जादोंमोन आरो बेनिफ्रायनो दिनै फैयै फैयै 27 जन स्टुडेन्ट बा सोलोंसाफोरखौ लानानै बे डिग्री कर्स 3 इयार्स डिग्री कर्सखौ स्टार्ट खालामनाय जादों दा फैयै फैयै फार्स्ट सेमिस्टार टु 6 सेमिस्टार दिनै जोबफैबाय मोनसे बेचआ जोब्बाय आरोखि दा बेचआसो जोबदों खिन्थु बे जिनिसखौ लाखिनो सोलोंनो बे जाहाथे गोदान जिनिस बे गोदान जिनिसखौ लाखिनो बा सरसा खालामनानै फोथांनानै दोननो थाखाय जोंनो बहुत गोरों गोरा दरखार दं आरो बहुत मावनांगौ खामानि दं बे जोबोद एसे थाब बे मोनसे खामानि गोब्राब खामानि नुनायाव गोरलै जानो हागौ खिन्थु बेखौ सोरजिनायनि बा लाखिनायनि बा बेखौ फोथांनानै दोननायनि मोनसे आब्रुथि गोनां सिस्टेमाव लाखिनानै दोननायनि खामानि मावनांगौबा गोबां सम लायो बे समा निस्सय लानाय जाबाय आरो लागोन आरो खिन्थु बियो गोजोर जानानै थागोन दा बे नोजोरैनो जोङो इउनिभारसिटिनि गाइडलाइनावहाय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव मोनसे बेच हगारनो हाबाय खिन्थु मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738